बाथौ बिबुंसार रादाब बुथुमगिरि लोगोसे बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोननिसिम बे समाव धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। 1992 मायथाइ अदेबानि दुलाराय बाथौ गौथुमखौ दाजेननाय समनिफ्राय हमनानै दुलाराय बाथौ गौथुमा धोरोमारि जौगानाय, धोरोमारि थुनलाइ जौगानाय आरो सासे सुबुंखौ सिजौआरिनि गियानजों गावनि सुबुंथि दानाय एबा सुबुं सम्पद गायसननायनि गोबांथार बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावबोबाय थानाय जादों आरो मोनसे समाजखौ मोनसे आब्रुथिनि गेजेरजों धोरोमारिनि लामाजों लाबोनानै बोरै मोनसे गुबुननि सिगाङाव गावखौनो मोनसे हारि हिसाबै जों सिनायथि होनो हायो, बेफोर गासै बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावबोबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादाबो बोसोरै सावरायमा मेल, सावराय जथुम, माखासे मावबादा गोबांथार बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावबोबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा बाथि सावरायमा मेल, बे खुंगा बाथि सावरायमा मेलखौ 2022 मायथाइनिनो फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 28 आरो 29 बे साननैनि खालाराव साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै गाब गोनाङै जोङो खुंफुंनो थाखाय लानाय जादों आरो बेनिनो बानजाय आफादखौ जोङो थांनाय 22 अक्ट'बर खालारखालि जोङो दाफुंनानै लानाय जायो। गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानव गेदेर आफादगिरि प्रकाश बसुमतारी लोगोसे नेहाथारि बिष्णु बसुमतारी बिथांमोननि हेफाजाबै जोङो बे बानजाय आफादखौ दाफुंनानै लानाय जायो आरो बानजाय आफादनिनो आफादगिरि मानव गेदेर नीलकान्त बसुमतारी आरो नेहाथारि जीवन बसुमतारी बिथांमोनखौ लाफानानै गुबुन गुबुन दालाय आफादाव दैदेनगिरि बिथांमोनखौ थिसननानै बे आफादखौ जोङो बानजाय आफादखौ आबुङै दाफुंनानै लानाय जायो। दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुंगा बाथि सावरायमा मेलखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बिथांमोना गावनि बेसेन गोनां समफोरखौ दोनथ'नानैब्लाबो खुब खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना मावफुंबाय थादों आरो बेयो दिनै मावफुंनायनि हाबाफारिया आवगायगासिनो दङ। बे समाव जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 28 खालारखालि फुंनि गाहाय दरखं थांखैब्लां बेखेवनाय हाबाफारि, गाहाय सायनासालि आरो आलासि जिरायसालि, थान्दै बादा बेखेवनाय गुबुन गुबुन बेबायदि हाबाफारिखौ जों बेखेवनायनि हाबाफारिखौ जोङो आवगायलांनो थाखाय थियारि खालामनाय जादों आरो बेखेवखांनायनि उनावनो जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिनो खुगा लाइसि सनानि जांख्ला लोगोसे बानजाय आफादा दिहुननो लानाय 18 जरा बिसम्बि बे गांनै बिजाबखौ जोङो बेखेवनाय जागोन आरो बे गांनै बिजाबखौ बेखेवखांनायनि उनावनो जोङो जोंनि धोरोमारि थुनलाइखौ बिथा खालामनानै आनजाद लानाय, धोरोमारि आनजाद लानाय जोङो बेखौ खुंफुंनाय जागोन आरो जोङो बेनिनो एसे उनाव जोङो हरखाब बुंनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौबो जोङो लानाय जागोन आरो बेनि उनाव जोङो जोंनि सावरायनो लानाय आयदा सावरायमा मेलनि आयदाफोरखौ जोङो फारियै जोङो जागायलांनो थाखाय थियारि खालामबाय थानाय जादों। जोङो बावहाय जोंनि सोलोंथायारि जौगानाय आरो लाइमोन बिथांमोनखौ जोंनि धोरोमारि थुनलाइनि गेजेरजों बा सिजौआरिनि गियानजों गावनि जिउखौ माबायदियै जोङो दाफुंनो हायो बा सुबुंथि महरै दानानै लानो हायो, बेफोर माखासे गियानफोरनि सायाव जोङो सावरायनो थाखाय थियारि खालामनाय जादों आरो जोङो लाइमोन बिथांमोनखौ दिनै माखासे सिजौआरि गियानफ्रा खम जालांनायनि जाहोनाव जोङो माखासे गाज्रि लामाजों दिंग्रायलांनायखौ जोङो नुनो मोनदों। एखमबा जोङो जोंनि लाइमोन बिथांमोनखौ गावनि जिउखौनो फोजोबस्रांनानै लानाय बेबायदि बिथिंखौ जोङो नुनो मोनदों। दा बेबायदि गाज्रि लामाजों दिंग्रायलांनाय बेफोरखौ जोङो गावनि मोजां लामाजों माबायदि लाबोफिननानै फैहोफिननानै जोङो जिउखौ मोजाङै दाफुंनो हायो आरो मोनसे समाजखौ माबायदि गेरेमसा
दानायनि बिथिङाव जोङो लाइमोन बिथांमोनखौ बाहागो लाहोनो हागोन, बे बिथिंखौ जों नोजोर होनानै बावहाय सावरायनो लानाय जादों। दा बेनिखायनो जोङो आसामनि गासै लाइमोन बिथांमोनखौ गंफ्रोमबो जिल्लाखौ खावलायनायजों लोगोसे आसामनि बायजोआव थानाय जेरै सोनाब बेंगलनि बाथ्रा, बांलादेशनि बाथ्रा, मेघालय, अरुणाचल, बेबादि नेपालनि बर' बिथांमोनखौ जोङो बे सावरायमा मेलाव बाहागो लाजानायखौ जोङो लुबैनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों जे हाबाफारियाव होखानाय सम बायदि बिथांमोनखौ जोङो बाहागो लाफैनानै जोंनि बे सावरायनो लानाय हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय जोङो खावलायहरनाय जादों। जोङो बे सावरायमा मेलाव गासै थान्दै बिथांमोनखौ जोङो 1000नि खाथियाव जोङो थुबुरमा खालामनानै सावरायनो लानाय जादों। लोगोसे गलाघाट जिल्लानि गासै न'खरनिफ्रायबो जोङो बिथांमोनखौ बाहागो लाजानायखौ लुबैदों, बिथांमोनखौबो खावलायदों। आरो गलाघाट जिल्लाखौ हमफानानै आरो गासै आसाम नाङै बा आसामनि बायजोनि गासै थान्दै बिथांमोनखौ जोङो हमनानै 3000 एबा 3000नि बांसिन जोङो थान्दै बिथांमोनखौ थुबुरमा खालामनानै बे खुंगा बाथि सावरायमा मेलखौ जोङो खुंफुंनो लानाय जादों। दा बेनिखायनो जोङो गासै नोंथांमोनखौ गासै जोंनि बर' सुबुं बिथांमोनखौ जोङो राव हारिमु धोरोम बासियालासिनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ बा जोंनि खुंगा बाथि सावरायमा मेलखौ जाफुंसार होफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। देग्लाय मिरु दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुंगा बाथि सेमिनार जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बे सिसुपानि बियाबनि जे थानसालियाव फैगौ 28-29 डिसेम्बर 2022 खालि साननैनि हाबाफारि लानानै बेहाय जि गाजा गोमजायै सेमिनारखौ खुंनो लादों। बे खुंनो लानायाव आंखौ बानजाय आफादनि आफादगिरि आरो जीवन बसुमतारी बिथांखौ बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे फाइनान्स साब कमिटिनि आफादगिरि जोंना मानगोनां सन्जिब हाज'वारी आरो सेक्रेटारि रुपेन ब्रह्म बिथांखौ लानानै बेहाय जि मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानाय जादों। जोङो दासान्दि बानजाय आफादनि जि मावनो नांनाय खामानि जों मावगासिनो दङ दा, आरो जों आसा खालामदों बेहाय जे आसामनि अनगायैबो बुहुमाव थानाय जोंनि बाथौ धोरोमारि गौथुम रायजो राजा बिथांमोना, थान्दै बिथांमोना बेहाय फैनानै बाहागो लानो थाखाय जोङो खावलायगोन। बेहाय जोङो मिनिमाम जोङो 500 जोङो बेहाय थान्दै बिथांमोनखौ जों रिसिभ खालामनो थाखाय जों बेहाय साखाफारा जादों आरो रायजो राजानि जों अनसायनाय मोनदों। जों खावलायगोन बेवहाय सिसुपानि जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासैबो जोंना धोरोमारि गौथुम जों रायजो राजा जोंनि बे ओनसोलाव दङ। बर' हिसाबै जोङो बा जों गुबुन हारिबो दङ आरो बाथौ धोरोमनि अनगायैबो जोंना बेवहाय सत्संग ब्रह्म धोरोम आरो जोंहा माखासे जोंहा अंकर हंगनिफ्राय लानानै बायदिसिना धोरोमाव थानाय ख्रिस्टान बिथांमोनबो दङ आरो गासैबो ख्रिस्टान धोरोमारि गौथुमनि जोङो रायजो राजा बिथांमोननिफ्रायबो जों सहाय सहयोग जों मदद लुबैगोन, हेफाजाब होनो लुबैगोन। जों गलाघाटआव आवगायाव बेहाय एबसुनि मिरु एबसुनि बेहाय कनफारेन्स जालांबाय आरो UBPनिबो थांनाय बोसोर जालांबाय आरो लोगोसे बेहाय आबफनिबो जालांबाय, थुनलाइ आफादनिबो जालांबाय। बेहाय जोंना मोनसेल' नैबे थालांदोंमोन जोंना बाथौ लाइमोन आफादनि जि सेमिनार बेबो देग्लाय जाना थांगासिनो दङ। दा जों बे साननैनि हाबाफारियाव जों जेसेबांहाय बेखौ जोङो मोजाङैनो खुंना हरनो थाखाय जोङो लाहार फाहार जों खालामगासिनो दङ, जों थागथियारि जागासिनो दङ जोङो। आरो गासैबो रायजो राजा जोंनि धोरोमारि गौथुमनि थान्दै बिथांमोनखौ फैनानै जोंनि बे गलाघाट सिसुपानियाव फैबाय थानाय 28 आरो 29 डिसेम्बराव फैनानै बेहाय थान्दैयाव बाहागो लानानै लोगोसे जोंनि धोरोमारि गौथुमखौबो एसे जौगानो जाहाथे खामानि मावलांगोन जों बेखौ आसा खालामगोन। आरो जोंनि नैबे ओनसोलाव गलाघाट सिसुपानि जोंनि नैबे ओनसोलाव जाहाथे नैबे फैबाय थानाय जि जोंनि सेमिनार जागोन, बे सेमिनारजोंनो जोंना जाहाथे धोरोमारिया जाथों जोंना थांना थानाय बेहाय गासैबो जोंना बिथिङाव वान स्टेपबाबो जोंना जों जौगानायखौ जों आसा खालामगोन आरो आसा खालामदों। बेनिखायनो गासैबो बुहुमाव थानाय जोंनि धोरोमारि गौथुमनि मानब गिदिर
गेदेमा नोंथांमोनखौ जोङो बेहाय बाहागो लानो थाखाय बानजाय आफाद जानानै जों खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।